खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ बलामगुरियाव बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादा मुंख्लं सान खुंदों। उफ्रा बिसायख'थिनि सिगां मरियनियाव बिजेपिनि सोसननाय मेलाव सिआरनि बाना आसामनि मोनबा एसेम्बलि समस्तियाव उफ्रा बिसायख'थि फोसावबाय। सर्बानन्द सन'वालआ एमएलए मासि एंगारबाय। आग्रासननि बारग' आफादगिरि बिश्वजित रायआ आथिखालनि कमतापुर साहित्य फरायसालिखौ लानानै गोजोनाखै। सुस्मिता देबआ राज्यो सभानि सोद्रोमा महरै सायख'जाबाय। बुरलुंबुथुर दैमायाव दुगैनो थांना गोदोनाय दिपखौ दासिमबो नागिरना मोनाखै। दिनैबो पेट्रल डिजेलनि बेसेन बांदों। कर'ना भाइरासनि अनगायैबो गुबुन मोनथाम गिख्रंथाव भाइरासनि जोनोम। काबुल मुलुगसोलोंसालिनि गोदान भाइस चेन्सेलर आशराफ गादातआ गोरों सुबुं नङा। फैगौ भेलेन्टाइन डेआव रिलिज जागोन आमिर खाननि सावथुन लाल सिं चाड्डाया। दानिया दङ आबुं रादाब। चिरां जिल्लानि बिजनि बलामगुरियाव बर' थुनलाइ आफादनि बलामगुरि दालाइसानि बानजायनाय बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादा मुंख्लं सान फालिदों। हाबाफारि बादियै फुंनि 9 रिंगायाव गिबियाव बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कसारिया आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोदोंमोन। बेनि उनाव गावनि बिबुंथियाव बिबुंथि होनानै रमान हांखो दाबिनानै 1974 मायथाइयाव सा 16 सुबुङा बोरैहाय आरो मानो मुंख्लं जादोंमोन बेनि सोमोन्दै गुवारै बुफ्रुनानै होदोंमोन। नैथि हाबाफारि बादियै सा 16 मुंख्लंमोनखौ गोसोखांनानै आलारि बाथि सावनाय आरो मुंख्लं सिबिनाय हाबाफारिखौ बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि समिरन बसुमतारिया बेखेवनानै होदोंमोन। बे हाबाफारियाव गुबुन दालाइसा आफादनि माखासे बिबानगिरिमोनजों लोगोसे बलामगुरि ओनसोलाव थानाय गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि 1974 मायथाइयाव जायफोर जोहोलावा गावबा गावनि जिउखौ बावसोमनानै मुंख्लं जादोंमोन बिसोरनि मुङा फारियै आमलाराम बर', शिवराम बर', दिननाथ बर', बुधबार बर', बिष्णुराम बसुमतारी, खनसाय बर', हास्थायराम बसुमतारी, निधिराम बसुमतारी, अजेन्द्र बसुमतारी, मानसिं गयारी, कान्तेश्वर गयारी, पानिराम बसुमतारी, समबार मुसाहारि, एन्जेलिस बाग्लारी, नारायण नार्जारी आरो समबार बसुमतारी। बिसोरनि गेजेराव बिजनि ओनसोलनि गासै साबा आरो कारिजा बिजनिनि सानै बिसोरो माबोरै इनायै पुलिसनि गुलियाव थैनांदोंमोन बेखौबो आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कसारिया गुवारै फोरमायदोंमोन। बेनि अनगायैबो दासिम थांनानै थानाय बिजनि फस्लाबारि ओनसोलनि ललित महन बसुमतारिया पुलिसनि गुलिजों लेंग्रा जानांनाय आरो जगजित सिं नार्जारी मोनहा माबोरै बै सानखालिनो जोबथेसालियाव जोबहैनानै बेखौ गुवारै मिथिहोदों। उननि समाव फुंनि 10:30 रिंगायाव मोनसे सावरायमेल लानाय जायो। बे सावरायमेलाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सावरायमेलखौ बेखेवनानै होदोंमोन आरो बर' थुनलाइ आफादनि गोलाव जारिमिननि सोमोन्दै गुवारै बुंफोरदोंमोन। फुंखा सुबुं महरै BH कलेजनि बिबुंगोरा बाबुराम बसुमतारी आरो पमेश बसुमतारी मोनहा बाहागो लानानै गावबा गावनि मोनदांथिखौ गुवारै सावरायनानै गोदान आथालनो मिथिहोदोंमोन। फैगौ समाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि सिगां 101 नं मरियनि विधानसभा समस्तियाव आसाम प्रदेश बिजेपि दोलोआ गोदानै सोद्रोमा सोसननाय हाबाफारिजों 5,000 सुबुंफोरा जिरायनो हानाय बायदि पेन्डेल लुनानै 5,000 सो सियार बनाय जादोंमोनब्लाबो समबारखालि नाथाय सियारफोरा गासिबो लांदां जानानै थानायखौ नुनो मोन्दों। रुजुथि कर्मीखौ मरियनि समस्तिनिफ्राय देरहाहोफिननायनि सार्थआव खुंनाय बे सुबुं गौमायाव लांदां सियारफोरखौ नुनानै आसाम प्रदेश बिजेपि दोलोनि आफादगिरि भबेश कलितानि मोखाङा सोमखे जानायखौ नुनो मोन्दों। अब्लाबो भबेश कलिताया मरियनि रायजो राजाखौ बाख्नायदों। नाथाय उफ्रा बिसायख'थिनि सिगां बेबायदि सावगारिया बिजेपि एबा दोलो बारस्लायग्रा दैदेनगिरि रुजुथि कर्मीनि थाखाय मोजां लैखोन नङा बायदि नुहुरो। मरियनि रायजो राजाया बे खेबाव सोरखौ एमएलए महरै सायख'यो बेयो नोजोर होनो गोनां। लांदां जानानै थानाय आसामनि गासै मोनबा एसेम्बलि समस्तियाव फैगौ 30 अक्ट'बर 2021 आव उफ्रा बिसायख'थि खुंनो थाखाय बिसायख'थि आय'गआ फोसावबाय। बे नटिफिकेशन बादियै 21 नं गसाइगाव, 41 नं भबानिपुर, 22 नं तामुलपुर, 101 नं मरियनि आरो 107 नं तावरा समस्तियाव बे उफ्रा बिसायख'थिया जागोन। नाथाय सर्बानन्द सन'वालनि समस्ति माजुलिखौ दासिमाव फोसावथ'नाय जायाखै।
फैगौ 1 अक्ट'बराव आबुङै गेजेट नटिफिकेसन फोसावजागोन आरो बै साननिफ्रायनो मोनबा समस्तियाव कड अफ कन्डाक्ट लागू जागोन। गोजौ मख'नाय गासै मोनबा समस्तियाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जायफोर बिजाथिफोरा नमिनेसन लागोन बिसोरो फैगौ 8 अक्ट'बरसिमहालागै नमिनेसन लानो हागोन आरो 11 अक्ट'बराव नमिनेसन पेपारखौ नायबिजिरनाय जागोन। बेनि उनाव सोरबा बिजाथिया जुदि गावबा गावनि नमिनेसन पेपारखौ बोखांफिननांगौब्ला बिसोरो 16 अक्ट'बराव बोखांफिननो हागोन। 30 अक्ट'बराव उफ्रा बिसायख'थि जाखांनायनि उनाव 2 नबेम्बर फिथायखौ फोसावनाय जागोन। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि आरो मिरुनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला दिनै गावनि एमएलए मासिखौ एंगारबाय। आसामनि मोनसे रायजो सभानि मासियाव बादायनाय गैयाजासे देरहानायनि उनाव सर्बानन्द सन'वाला दिनै गावनि एमएलए मासिखौ एंगारदों। सर्बानन्द सन'वाला आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनो गावनि मासि एंगारनाय गथायनानै माजुलि एमएलए मासिखौ एंगारो। मख'नो गोनांदि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला माजुलि बियाबनिफ्राय लान्थ्रि नैथि खेबनि थाखाय एमएलए महरै सायख'जादोंमोन। बेखौबो मख'नो गोनांदि दिनै आसामनि गुबुन मोनबा बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायनि उनाव सर्बानन्द सन'वाला माजुलिनि एमएलए मासिखौ एंगारदों। गकुल ब्रह्मजों दैदेनजानाय कमतापुर साहित्य परिषदखौ लानानै आग्रासननि गायसनगिरि आरो बारग' आफादगिरि बिश्वजित रायआ आथिखालाव गोजोनाखै। समबारखालि चिरां जिल्लानि बिजनियाव खौरांगिरि मेल खुंनानै बिश्वजित रायआ बुंदों दि गकुल ब्रह्मजों दैदेनजानाय साहित्य परिषदआव आथिखालाव 3-4 मावफुं सोद्रोमाफोरा कमतापुरनि बायजोनिसो। गकुल ब्रह्मनाबो गावनो कमतापुरनि नङा, बियो बासुगावनिसो, जाय बासुगावआ आथिखालाव बेतियारावसो गोग्लैयो। कमतापुरनि बुंथिगिरि हितेश बर्मनाबो क'क्राझार जिल्लानिसो आरो मावफुं सोद्रोमा प्रदीप रायआबो बरपेटानिसो, जाय बरपेटाया आथिखालाव कमतापुराव गोग्लैयाखै। नाथाय बिसोर गकुल बर्मना बङाइगावनि माजगावआव हा बायब्रबनानै न' लुफ्लाहैदों। हितेश बर्मनाबो बङाइगाव देवरिपारायाव हा बायब्रबनानै न' लुनानै थाहैब्रबदों। बेनि अनगायैबो प्रदीप रायआ बङाइगाव नोगोराव न' भारा लानानैसो बरपेटानिफ्राय थाफैदों। बेखायनो गकुल बर्मनजों दैदेनजानाय कमतापुर साहित्य परिषदआ आथिखालाव बैध नङा होननानै बिश्वजित रायआ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे गकुल बर्मनजों दैदेनजानाय कमतापुर साहित्य परिषदखौ बोखांफिननांगौ होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों। सोनाब बेंगलाव बादायनाय गैयाजासे रायजो सभानि सोद्रोमा महरै सायख'जाबाय आसामनि बारग' कंग्रेसनि एमएलए आरो बारग' एमपि सुस्मिता देबआ। मख'नो गोनांदि सुस्मिता देबआ कंग्रेस नागारनानै तृणमूल कंग्रेसआव हाबनायनि उनावनो दोलोनि जानानै गोख्रों खामानि मावदों आरो बेखौ नुनानै ममता बेनार्जीआ तृणमूल कंग्रेसनिफ्राय सोनाब बेंगलाव रायजो सभानि सोद्रोमा महरै बिजाथि फसङो। रिपर्ट बादिब्ला सुस्मिता देबनि हेंथायै बिजेपिआ बिजाथि फसङाखैमोन। जाउनाव सुस्मिता देबआ बादायनाय गैयाजासे रायजो सभानि सोद्रोमा महरै सायख'जायो। सुस्मिता देबआ समबारखालि रायजो सभानि सोद्रोमा महरै फोरमान बिलाइ आजावनायनि उनाव सोनाब बेंगलनि बिधान सभायाव थांनानै बाहागो लाहैयो आरो पार्लियामेन्टआव गोख्रोंसिनै बिजेपिनि हेंथा खालामगोन आरो आसाम, त्रिपुरा, सोनाब बंगजों लोगोसे सा-सानजा ओनसोलाव गोख्रों नोजोर होगोन होननानै बुंथियो। थांनाय रबिबारखालि बुरलुंबुथुर दैमायाव दुगैनो थांनानै गोमानाय दिप सोरखारखौ दिनैबो नागिरनानै मोनाखै। दैमानि पुलिस, अर खोमोरग्रा बिफान आरो एसडीआरएफनि जवानफोरा दिनैबो दिप सोरखारखौ नागिरनानै अपारेसन खालामदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै दिप सोरखारनि सह'खौ बुरलुंबुथुर दैमायाव नागिरनानै मोनाखै। जायनि जुनै नखरनि सोद्रोमाफोरा दुखुआव नाख्रेबजासिदों। मख'नो गोनांदि 4 उन्दै बैसोनि लाइमोनफोरा रबिबारखालि बुरलुंबुथुराव दुगैनो थांनानै दैमायाव गोदोनानै गोमादोंमोन। नाथाय बै सानखालिनो अबिनाश दास, दयाल शेख आरो जित दास मुंनि 3 लाइमोननि सह'खौ बोखांनो हायो। रिपर्ट बादिब्ला दिप सोरखारखौ नागिरनाया मैयाबो अपारेसन खालामदोंमोन। आरोबाव दिनैबो पेट्रल डिजेलनि बेसेना बांदों। बुहुमनां हाथायाव गोथां थावनि बेसेन बांनायनि उनावनो पेट्रल आरो डिजेलनि बेसेना बांदों। मख'नो गोनांदि भारतआव थांनाय दाननैनि उनाव पेट्रलनि बेसेना फिन बांदों आरो डिजेलनि बेसेना थांनाय 5 साननि गेजेराव 4थि खेबनि थाखाय बांदों। हादरनि थाव कम्पानिफोरा दिनै फोसावनाय नटिफिकेसन बादियै हादराव दिनै पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 20 फैसानिफ्राय 22 फैसासिम बांदों आरो डिजेलनि बेसेना लिटारफायाव 25 फैसा बांदों। कभिड-19 महामारिजों भुगिनांनाय बादिनो भुगिनांगोन नामा? सोंथि सिखांदों गोदानै मोननो हानाय मोनथाम गिख्रंथाव भाइरासआ सोराङाव फैनायाव। जाहोनाव सोंथि सिखांनायजों लोगोसे गिखांदों गोबांसा बिगियानारिफोरा। फोरमायनो नांगोन दि गोदानै मोननो हानाय मोनथाम गिख्रंथाव भाइरासखौ कर'ना भाइरासनिख्रुइबो 96% गोख्रोंसिन होननानै मिथिनाय जादों आरो बे मोनथाम भाइरासखौ लाओसनि बादामालिनिफ्राय लानाय नमुनायाव मोननाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों।
मख'नो गोनांदि गोदानै मोननो हानाय मोनथाम भाइरासखौ गिख्रंथावसिन होननानै फोरमायदों ब्रिटेननि इउनिभार्सिटि अफ ग्लासग'नि बिगियानिक डेभिडआ। फोरमायनो नांगोन दि बे गोदान भाइरासआ सुबुंफोरनि देहायाव सन्देरनायनि थाखायनो गिनांगौनि बयनिख्रुइबो देरसिन जाहोन होननानै मिथिनाय जादों। आफगानिस्तानाव तालिबाननि खुंथाय फैनाय लोगो लोगोनो काबुल मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ सोलायनानै गोदान आशराफ गारादनो बिबान होनायाव आथिखालाव गोबाङानो सोमोनांदों। मानोना आशराफ गारादआ सासे गोरों सुबुं नङा। जेब्ला बियो कलेजाव फरायदोंमोन अब्ला बयनिख्रुइबो बाङाइसिन नम्बर मोनग्रा फरायसामोन। बिए थाखोसिमल' फरायनाय आशराफ गारादआ माबोरै काबुल मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जानो हाखो होननानै ससियेल मिडियायाव आराव जादों। बेखायनो काबुल मुलुगसोलोंसालिनि सा 70 बिबुंगोराफोरा गावबा गावनि खामानिनिफ्राय बिबान एंगारदों होननानै गोबाङानो सावरायसोदों। आमिर खान आरो करिना कापुरमोननि फैनो गोनां सावथुन लाल सिं चाड्डाया फैगौ बोसोरनि भेलेन्टाइन डेआव रिलिज खालामजागोन। फैनो गोनां बे सावथुनाव फावखुंगुर आमिर खानखौ लाल सिं चाड्डानि महराव गोख्रों फाव खालामनायखौ नुनो मोननाय जागोन। फोरमायनो नांगोन दि कभिड-19 महामारिनि जाहोनाव लाल सिं चाड्डा सावथुननि रिलिज खालामनाय खालारखौ दोनथ'नांगौ जाबाय होननानै ससियेल मिडिया इनस्टाग्रामनि गेजेरजों मिथिहोदों आमिर खान प्रडाक्शननिफ्राय। आरो फैगौ भेलेन्टाइन डेआव रिलिज खालामसिगोननि खोथाखौ रोखायै फोरमायनानै होदों। मख'नो गोनांदि फावखुंगुर आमिर खान आरो फावखुंग्रि करिना कापुरमोनजों लोगोसे मना सिंखौबो गाहाय आखुआव गोख्रोङै फाव खालामनायखौ फैनो गोनां सावथुन लाल सिं चाड्डायाव नुनो मोननाय जागोन होननानै मिथिनाय जादों। बेजों लोगोसेनो फोरमायनो नांगोन दि फावखुंगुर आमिर खाननि लाल सिं चाड्डा सावथुनखौ बिथोन होदों अभय चन्दना। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 29 सेप्तेम्बर खालि बड'लेण्डनि हालामाव अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।